তাৰমানে আমাৰ মাজত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত মিলা প্ৰীতি আহিল বড়ো অবড়ো এই শব্দটো আমাৰ মাজৰ পৰা নাইকিয়া হ'ল আৰু সেইটোৱে আমাক এটা পৰিৱৰ্তন আনিছে আৰু नोंथाङा दिनै उदां अख्राङाव थानो मोनबाय नोंथां बायदि हनै फेरेंगा बायदि फरेस्ट मिनिस्टार इएम रन्जित बसुमतारी नोंथांमोन बायदियाबोथ' हाथियार लानानै सोमावसारबोनाय मानसिमोन नोंथांमोना मानो थादिया बिथांमोननि जायगायाव जेलाव मानो थायासै दिनै बर' बर' सोदोबा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गैला जालांबायनो बिनि थाखायसोमोन नामा लोगोफोर बर' बर' सोदोबखौ खोमोरनायनि थाखायसो एनडिबिफ्रा हाथियार लानानै संग्राम खालामबोदोंमोन नामा एबसुफ्रा सोमावसारबोदोंमोन नामा लोगोफोर गिबियाव आं नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय आंनि बे एनटि ब्रह्म इउटिउब चेनेलाव आरो आंनि गोसो गोथारनिफ्राय नोंथांमोननो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय लोगोसे आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि उनाव मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि उनाव मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै निश्चय नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ स्क्रिप्टनि सोमोन्दै नुनानै निश्चय बुजिखाबाय मानि सोमोन्दै आं भिडिअखौ लानानै फैदों नङा होमब्ला दा गबिन्द बसुमतारी अर्थात एक्स एनडिबि नि लिडार बै समाव बिथाङाबो हाग्रायाव थानानै 29 बोसोर हाथियार लानानै सोमावसारबोनाय मानसि दिनै फैनानै बिथाङा जोबोर बैसो गोनां जाफैबाय बा पार्टिनि गेजेराव बिथांखौनो बयनिख्रुइबो देरसिन बैसोनि होननानै बिफा हिसाबै मानिजायो नाथाय बिथाङा हारिनि थाखाय बा जाथिनि थाखाय गावनि पार्टिनि थाखाय माबायदि खोथा बुंगासिनो दङ बिथांनि बुंनाय बाथ्राखौ बयबाबो नुगासिनो दङ जाय हक बिथाङा दिनै पार्टियाव थानानै गावनि पावारखौ लानानै मा खोथा बुंगासिनो दङ नोंथांमोना निश्चय जोबजासिम भिडिअखौ नायोब्ला बुजि मोनगोन बा मिथि मोनगोन गबिन्द बसुमतारीया बुंदों थारमाने बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' आरो अबर'नि सोदोबफ्रा गोमानानै थांबाय सान्ति सुक्तिनि गेजेरजों गोबां जेंनाफ्रा समयसाफ्रा समाधान जानानै थांबाय जिथु गासिबो जेंनाफ्रा समाधान जामारदोंब्ला दिनैसिम बिथाङा गावनो बुंदों एक्स एनडिबिफ्रा गासै गैयाबाबो 3000 प्लास दङ हा हमनानै ला बिदिनो 3500 बा 4000 सामथिं आरो बिनि खाथियाव दंहैयो एक्स एनडिबिनि केडार्सफ्रा बा लिडार्सफ्रा गासै सिनियर जुनियरखौ लानानै थ' जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया नाथाय बिथाङा बुंदों 100आव 75%आ रिहेबिलिटेसनखौ मोनबाय आरो जि सरकारनिफ्राय मोननांगौमोन बेफोरखौ मोनजोब्बाय दा गैयाबाबो 25%ल'सो दंसै होनना बुंदों बिथाङाथ' डाइरेक्ट बुंबावदों माने 10%सोल'सै होननानैसो बुंबावदों लोगोफोरा मोनमारदोंना मोनमाराखै बेखौ निश्चय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो नङा होमबा आरो एब्लाथ' बिथांमोना आजिखालि ससियेल मिडियानि जुग ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदो थारैनो नोंथांमोना बैफोरबायदि अनसुंथाइखौ मोनदोंना मोनाखै बिटिआर सरकार बा भारत सरकारा नोंथांमोननो एक्स ग्रेसियानि रांखौ होदोंना होआखै आरो बिथाङा बुंगासिनो दं एक्स एनडिबिफोरनि गासैबो केसफ्रा खालास जानानै फैजोबगोन बेफोरबायदि बाथ्रायाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय माब्ला जागोन जोंनो बेखौसो साननो गोनां जादों बिनि खोथाखौ बिथाङा बुंदों माने एक्स एनडिबिफ्रा माब्लानि दिनाव बा रन्जन दैमारि बिथांमोना जेलनिफ्राय माब्ला गगोन बा केसा बिथांमोना जोबगोन बेखौ बुंस'नो हाया दिनै नोंथांमोनानो पावाराव दङ नोंथांमोन बायदिया गोजौ लेभेलाव सावरायनानै बिथांमोनखौ डिसिसन लायाब्ला दिरुननायनि बख'नायनि अब्ला सोरथो बिनि डिसिसनखौ लाबावगोन जाय हक नोंथांमोना गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों बुंगासिनो दङ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बा बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव गोबां सान्थि फैबाय जेरै गुरखा आदिबासि एसामिस सबजोंबो मिलिजुलि थानो हाबाय सोलायबाय होनना बुंदों नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ पलिटिकेल बा गावबागाव लाबालाबनि थाखायसो बुंदों ना मादों जों बेखौ मोजाङै हमदांजोबनो हायाखै नाथाय दिनैसिमबो नोंथां बुंनाय बायदि बाथ्राया क्लियार जानानै थाखाय आरो बर' अबर'नि खोथा बायदि मानसियासो बानायबोनायमोन दिनै खोमोरनो हादों बे मोजां जादों जोबोद साबायखर नोंथांनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय नाथाय नोंथाङा दिनै 5 बोसोरनि पावारखौ लानानै जे एथ'ग्राब आफादनि खोथाफोरखौ साननो हायै गावनि संगठननि खोथाफोरखौ साननो हायै माबोरैहाय बावगारलांजोबदों दा नोंथांनि टटेलि खर'नि खानाया फुरजोबनायखाय बैसो जानायखाय नोंथाङा दिनै बेफोरबायदि जानला मेला खोथाफोरखौ गोदाव सोराव गोब्रामबाय थाबाथ' जानाय नङा गबिन्द सार नोंथाङा सासे बिटिआरनि नोंथाङा सासे लिडार जानानै नोंथाङा नोंथांनि फिसाफोरनि गांनाय उखैनायखौ बुजिदोंना बुजियाखै नोंथांनि फिसाफ्रा दि बबे दुखु जारलायाव गोलैनानै दङ बेफोरखौ मिथिना मिथियाखै बेनि फिननायखौसो जों बर' साफ्रोमनोबो नांगौ जानानै फैदों नोंथाङा बुंदों साफ्रोमबो बर'फोरनि जेंनाखौ फोजोबनानै होगोन
सुस्रांनानै होगोन बारु बेथ' थिगानो दङ नाथाय दिनै आं बे खोथाखौ बारे बारे बुंनो गोनां जायो नोंथांमोननि सान्थि सुक्तिनि गेजेरजों जुदि गासिबो थिग जानानै फैदोंब्ला रन्जन दैमारिजों लोगोसे माखासे केडार्सफोर जेलाव दिनैसिम 65 जन दंबावो हा बे बिथांमोननि केसखौ मानो फोजोबनानै होनो हायाखै आरो मानो बिथांमोनखौ दासिमबो दिरुननो हायाखै जोंनि बारे बारे कुइसना बिसोर कुइसन खालामबाय थागोन जोङो आरो खालामलांबायानो थागोन बिथांमोना जेब्लासिम खालास जानानै फैया बिथांमोना जेब्लासिम उदां अख्राङाव फैया जों रायजो राजानि जेंनाया जोबनाय नङा बिथांमोननि थाखाय मानोना जोंनो नांगौ बिथांमोनखौ बिथांमोना मोनसे समाव हारिनि थाखाय गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों गावनि जिउखौ दोनखोमा दाउ अमाफोर बायदि पुलिस आर्मिनिफ्राय गावनि जिउखौ बासायबोनो गोनां जादों जोङो हाजार हाजार बर' फिसाफ्रा बर' सुबुंफ्रा बिमा बिफाफ्रा बर'निनो जाथि बर'निनो हारि बिर जोहोलाव बिथांमोना गावनि जिउखौ बावसोमनानै फैनाय न'खर बिमा बिफाखौ गारनानै फैनाय होननानै जोंबो ओंखाम खबसे होनानै बिथांमोनखौ दोनखोमाबायबोदों अब्ला बेफोरबायदिखौ नोंथाङाबो खस्थ'खौ मोनबोनाय मानसि अब्ला दिनै मानो बुजियाखै हा नोंथाङा दिनै उदां अख्राङाव थानो मोनबाय नोंथां बायदि हनै फेरेंगा बायदि फरेस्ट मिनिस्टार EM रन्जित बसुमतारी नोंथांमोन बायदियाबोथ' हाथियार लानानै सोमावसारबोनाय मानसिमोन नोंथांमोना मानो थादिया बिथांमोननि जायगायाव जेलाव मानो थायासै दिनै नोंथांमोनासो माबोरैहाय उदां अख्राङाव खुला मेला बिरथिंबाय थानो हाखो आरो रायजो राजानि सिगाङाव जाथारै लेक्सारफोरखौ खोथाफोरखौ मानो होबाय थानो हाखो जोंनो रन्जन दैमारिजों लोगोसे साफ्रोमबो केडार्सखौ जोंनो फ्रियाव नांगौ आरो बिथांमोननि केसखौ जेसे हागौ एसेबांनो इमिडियेटलि उइथड्र खालामनो सेस्था खालामनांगौ मानोना बिथांमोनाबो न'खर दङ बिसि फिसा दङ बिमा बिफा दङ किसुमाना दिनैसिमबो पेसाफोर सान्थि सुक्तिनि गेजेरजों खेबसेल' बिमा बिफानि महर मोखां नुलायनानै फिन खेब बिथांमोना जेलनि आलासि जाहैफिननो गोनां जादों जेलनि ओंख्रि जाहैफिननो गोनां जादों दै बायदि लाव लाव दालि ओंख्रि जाहैफिननो गोनां जादों अब्ला बिथांमोननि गोसोआवसो दङ जोबोद दुखु सहायनांगासिनो दङ जोङो बेफोरखौ बुजियो मानोना जोंबो नेम निथिफ्रा माबायदि जोंबो मोनबोखानाय मानसि नोंथाङा दिनै जेबो माथा मारायालासिनो बेयाव पाब्लिकनि सिगाङाव गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाब्लाथ' जानाय नङालै गबिन्द सार आं बेखौसो सिद्दा बुंहरो नोंथाङा पाब्लिकनि सिगाङाव गिदिर गिदिर लेक्सार होबाय थाबा जानाय नङा औ बर' सोदोबा गोमालांदों हा औ बर' सोदोबखौ सोर दिरुननायमोन नोंसोर दिरुनदोंमोन दिनै नोंथांमोना खोमोरफिनबाय बे जथेस्थ' मोजां जाबाय गुबुन जाथिजों जोङो जजाब खोथा बाथ्रा सावरायनो हायामोन दिनै सावरायनो हाबाय बैफोरबायदि बाथ्रानि थाखाय जोङो नोंथांमोनखौ साबायखर होयो दिनै जोङो गोबां जाथिजोंनो गोरोबनानै सोलिलांनो हायो नाथाय बेल' नङा जोंनि सिमाङा बेल' नङा जोंनो नांगौ रन्जन दैमारि सारमोनखौ जेरैखि जाया जेलनिफ्राय दिरुननायनि गोख्रै माबा मोनसे राहा लामा खालामनांगौ नोंथांमोना मानोना बिटिआरनि खामानिखौ उनावबाबो मावबाय थानो हागोन दोनथ' नोंथांमोननि बेफोरबायदि गिदिर गिदिर लेक्सार होनायफोरखौ नोंथांमोननि बायदिसिना स्किमनि खामानि मावबाय थानायफोरखौ दान्दिसेनि थाखाय बा माससोनि थाखाय दोनथ'नानै नोंथांमोना दैमारि सारमोननि बायदि खामानिखौ माव माखासे नोंथांमोनाबो गोबां लिडार्स केडार्सफोर दङ नोंथांमोना बाद बाखि खामानिखौ बाहेरा खामानियाव नांनानै नोंथांमोना साब्रै साबासोआथ' ओरैजे दैमारि सारमोननि थाखाय नांनो हायोना मानो हायाखै दासिमबो नोंथांमोना रायजोनि सिगाङावल' गोबां खोथा बुंबाय थाबाथ' जानाय नङा लोगोफोर भिडिअआ जोबोर गोलाव जानानै फैबाय नोंथांमोना गबिन्द बिथाङा मा खोथा बुंदों बेखौ नायग्रोनानै लादो आरो नायनानै जोबजासिम बुजिनानै लादो नङा होमबा मा बुंदों बिनि उनाव लास्टआव नोंथांमोना जोबनायनि उनाव नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय बिनि गेजेराव आं बुंनाया मोजां जादोंना जायाखै नोंथांमोना थारैनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खेबफा लाइक खालामना हरदो आरो लोगोसे हायोब्ला मोनफा मोनफा चेनेलखौ साबसक्राइब खालामना लानानै लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लादो आरो हायोब्ला मोनफा आंनि चेनेलखौ शेयार खालामना होबानो जाबाय আৰু বিগত 3টা বছৰত আমি বিটিআৰ চৰকাৰ হিচাপে যিখিনি কৰিছোঁ জনসাধাৰণৰ কাৰণে ইয়াত আটাইতকৈ ডাঙৰ সাফল্যটো হ'ল আমি বিটিআৰ অঞ্চলত এটা শান্তি স্থাপন কৰিব পাৰিছোঁ আমি চৰকাৰত অহাৰ আগতে বিটিআৰত বসবাস কৰা যি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আছে তেওঁলোকৰ মাজত ঐক্য নাছিল বুজাবুজি নাছিল এটা জনগোষ্ঠী আনটো জনগোষ্ঠীৰ মানুহক সদায় অবিশ্বাস সন্দেহ তেনেকুৱা অৱস্থাত আছিল কিন্তু আমি চৰকাৰ গঠন কৰাৰ পিছত এই পৰিৱেশ সম্পূৰ্ণ নাইকিয়া হ'ল এতিয়া আমি বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত একেলগে উঠা বহা কৰিব পাৰোঁ একেলগে কথা পাতিব একেলগে কাম কৰিব পাৰোঁ তাৰমানে আমাৰ মাজত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত মিলা প্ৰীতি আহিল বড়ো অবড়ো এই শব্দটো আমাৰ মাজৰ পৰা নাইকিয়া হ'ল আৰু সেইটোৱে আমাক এটা পৰিৱৰ্তন আনিছে আৰু
তাৰ ফলত আমি শান্তিপূৰ্ণভাৱে বসবাস কৰিব পাৰিছোঁ আমাৰ জীৱনৰ আমাৰ সম্পত্তিৰ নিৰাপত্তা আহিছে আৰু তাৰ ওপৰত ভিত্তি কৰি আমি আমাৰ বিটিআৰখন আগুৱাই নিবৰ কাৰণে কাম কৰিব পৰা এটা পৰিৱেশ আমি পাইছোঁ আমাৰ প্ৰায় ৩,০০০তকৈ অধিক NDFBৰ প্ৰাক্তন কৰ্মী আছে ফেৰেংগা গ্ৰুপৰ আছে আমাৰ ৰঞ্জন দৈমাৰী গ্ৰুপৰ আছে আৰু আমাৰ NDP প্ৰগ্ৰেছিভ গ্ৰুপৰ আছে বেছিভাগ কিন্তু ৰিহেবিলিটেশ্যন স্কিম পাই গ'ল এতিয়া প্ৰগ্ৰেছৰ পৰা মাত্ৰ 219 গৰাকী এতিয়াও বাকী আছে ফেৰেংগা গ্ৰুপৰ পৰা প্ৰায় 250মান বাকী আছে আৰু ৰঞ্জন দৈমাৰী গ্ৰুপৰ 100জনমান বাকী আছে এইখিনি বাকী আছে সেইখিনি কাম চলি আছে কাৰণ বহু সময়ত আমাৰ ডাটা দিওঁতে ভুল হৈছিল সেইখিনি কাৰেকশ্যন কৰোঁতে টাইম লাগিছে আৰু গোটেইখিনিকে দিয়া হ'ব আমি চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰি আছোঁ এজনো বাকী ৰৈ নাযাব যিসকল একচুৱেল NDFBৰ ট্ৰেইন কেডাৰ তেওঁলোকৰ কোনো এজনো বাদ নপৰিব আৰু সেইখিনি লিষ্টত অন্তৰ্ভুক্ত হৈ আছে আৰু আমি আশা কৰোঁ এইখিনি হৈ যাব এইখিনি দিওঁতে কিছু সময় লাগে কাৰণ এটা চৰকাৰৰ কাৰণে এটা সমস্যা সমাধান কৰোঁতে বহু সময় লাগে আমাৰতো মাত্ৰ 3 বছৰ হৈছে আৰু 3 বছৰত আমি প্ৰায় 90% একে আমাৰ ৰিহেবিলিটেশ্যন ক্ষেত্ৰত NDP ৰিহেবিলিটেশ্যন ক্ষেত্ৰত আমি 90% ইমপ্লিমেণ্ট কৰি পাৰিছোঁ হয়তো 10% বাকী আছে সেইখিনি আমি কৰিম আৰু চৰকাৰ বিশেষকৈ কেন্দ্ৰ চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে এইখিনি সমাধা কৰি দিয়াৰ এটা প্ৰতিশ্ৰুতি দিছে আৰু আমি বিভিন্ন পৰ্যায়ত আলোচনা কৰিছোঁ আৰু সেইখিনি হ'লে নিশ্চয় গোটেইখিনি তেওঁলোকে যিখিনি ৰিহেবিলিটেশ্যন পাব লাগিছে সেইখিনি পাই যাব আৰু যিহেতু এইটো লিগেল প্ৰচেছ হয় সেইটো আমি এতিয়াই উলিয়াই দিওঁ বুলি ক'ব নোৱাৰি আৰু সেই লিগেল প্ৰচেছত আইনী প্ৰক্ৰিয়া তেওঁলোকে উলিয়াবৰ কাৰণে চেষ্টা কৰিছে আৰু সেইখিনিৰ কাৰণে যিখিনি খৰচ পাতি আছে আমি বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা বহন কৰি আছোঁ